आदा नोंखौसो दाय होबावबाय आब' फैसालिया खालामनानै आपडेट होबाय माबा जना इउएस आव दं होनदों इउएस आव दं होनदों नों बिनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो दं माथो दा मुम्बाइआव दंब्रा नों मुम्बाइआव होननानै खिथानो नांला माबाया जना थगायबाय इउएस आव दं होननानै खिथादो नोंहाबो मालाय इउएस आव थांबाय होननानै सोरबाफोर प्रुफ होनो रोंगोन दां बाजै फैसालिनिफ्राय दाख्लै 1 कोटि 80 लाख बिहरदोंमोन नामाथाय आं एकाउन्टाव हाबबाय दां फैसाया मा खोथाजों फैसा जानो होनखो बाजै ना ओइ बाजै नङा मेडामा इउएसए निया आं बुंनो रोंला खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनायना बावहरनाय थाबाय टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैथ' मिथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों नोंथांमोननिसिम फैसालि आरो एमजे निथिंनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों सानसे सिगां खैला मैलानि आदायाहाय फैसालि ब्रह्मखौ फन हरदोंमोन बेयाव फैसालि ब्रह्मआ बुंदों जे बिनि सिगाङावहाय एमजे निथिंआहाय बहुत पार्सनेल बाथ्राखौहाय भाइरेल खालामना होदों होननानै आरो बेजोंनो लोगोसे नोंनि भिडिअ गाज्रि भिडिअ भाइरेल जानायखौ जुदि आं दाननांगौबाथाय 1,80,000 होनांगोन होननानै दाबि होननानै बुंदों आरो एमजे निथिंखौहाय केस होगोनबो बुंदों बेजोंनो लोगोसे स' बे कल रेकर्डखौ नोंथांमोना एसे खोनासंदो एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो आरो बेजोंनो लोगोसे एमजे निथिंआबो लाबोगासिनो मोनसे सारप्राइज फैसालि ब्रह्मनि सायाव कल रेकर्ड मोनसे भाइरेल खालामनो थांगासिनो बेखौबो नोंथांमोना स्किप खालामालासिनो लास्टसिम नायनानै खोनासंबानो जाबाय आदा नोंखौसो दाय होबावबाय आब' फैसालिया ना मा होनहरदों वाट्सएपआव गोबाङा हरदों गोबाङा बेलेग बेलेगबो हरदों दां बेनि सिगां फैसालिनिफ्राय 1 कोटि 80 लाख नामा एकाउन्टाव सोनानै हरबाय दां बेयो आंनो एकाउन्ट नाम्बार माला हरामोनथाय आङो बिनि गेजेराव मोनसे दिनै स्पेसियेल रेकर्डखौ होबावगोन आं नोंथांमोननो बे रेकर्डआ मा नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आरो बुंनांगौ माखासे खोथा लास्टाव दङ बेनि सिगां क्लेरिफिकेसनथ' मा होबाय थानो बिथांजोआ दाख्लैहाय माखासे मानि खोथा बुंदों बोरै बिदि भिडिअखौ डिलिट खालामगोन इडिटसो मासो आरो इडिट ना मा बेखौ पाब्लिकआ मिथिबाय दे आं जेबो बुंला बेखौ इडिट बा इडिटसै दा बिनि गेजेरावनो भिडिअखौ बोरै दाननो हायो आं एकाउन्ट नाम्बार हरदों ना बै आइटिनि माखासे मानि सोरबा लिंकखौहाय क्लियार खालामग्रा बैसोरजों रायलायहोनो आं माबाफोर हरदोंमोन नामा बै रेकर्डखौ होनानै होबा साबसिन जागोन बाजै ना इउएसए नि दा जिखुनु जा मोनसे रेकर्ड दंबावोसो बेसेबां सैथो बिथांजोआ मा थोनदोंमोन आं भिडिअखौ मेनलि दामनायनि खारनानो जाहैबाय गावखौ इडिटसो मोजां एसे बुंनानै होदो बेफोरबायदि आरे मानो मालायनि माबाखौ बजाखौ रुजुननो जोंनो इसिबां टेनसनाव थाबाय थाखायो दा बिनि थाखायनो बै बिथांजोआ मा थिनदोंमोन मा थिनजानायनि थाखाय थिनबाय थानायनि थाखाय बांसिनाव आं मा दामदों नैबे दामनाया जाहैबाय आरो बे मामोन रेकर्डआ खोनासंनानै लादो खालामनानै आपडेट होबाय माबा जना इउएस आव दं होनदों इउएस आव दं होनदों नों बिनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो दं माथो दा मुम्बाइआव दंब्रा नों मुम्बाइआव होननानै खिथानो नांला माबाया जना थगायबाय इउएस आव दं होननानै खिथादो नोंहाबो मालाय इउएस आव थांबाय होननानै बिदि होननानै नोंबो खिथादो बिदि आरो मुम्बाइआव दंना मुम्बाइआव दा खिथासैब्रा जना जेनेखा बुंदों नोंबो जन बायदि सेम बुंदो माबानानै मालाय इउएस आव थांबाय आंजों दासो रायलायदों इउएस आवसो दंहैयो होननानै आं बिथांजों रायलायनो मोनबाय बिथाङा आंनो आपडेट होनो थिननायखाय आं होबाय बिदि होननानै बिदि आरो ओमफ्राय आरो बिथांनि जा गथ'फोर दङ बिनि हासबेन्ड बेखौ मानो शेयार खालामनानै होदों बिस्रा मा दाय दं बिसोरखौ मानो बिदि लाजि फोनांदों सोरबा सासेयासो खालामनानै थांबाय बिसोरनि फट'खौनो मानो होदों होननानै बुंदों गोख्रै जायनो होदों बेनो दाननानै लाजोब होननानै थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय लोगोसे खोथाया जाहैबाय सोरबाफोर प्रुफ होनो रोंगोन दां बाजै फैसालिनिफ्राय दाख्लै 1 कोटि 80 लाख बिहरदोंमोन नामाथाय आं एकाउन्टाव हाबबाय दां फैसाया आंखौ बाजै ना ओइ बाजै नङा मेडामा इउएसए निया आं बुंनो रोंला
भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'नोसै। बाय बाय।